এই গানটো এটা ফেণ্টাচি হয়। মই যিদিনা মৰিম গোটেই অসমত এইটো গান গাব লাগিব। ধুমুহাৰ সতে এই গানটো এটা ফেণ্টাसि হয়। मैयासो हरखाबै जोङो खबर मोनदों जोंहा सारा आसामनि सासे मोजां रोजाबग्रा आरो बिदिनो गित खनग्रा आरो बिदिनो गित रचना खालामग्रा आरो लोगोसे सिनेमाबो बानायो आरो बेजों लोगोसे गासै जोंनि सेंग्रा माहारि जा गासै सेंग्रा सिख्लाफोरनि मोनसे सासे हार्ट थ्रबमोन बियो मोजां रोजाबोमोन आरो बयजोंबो मोजां मोनजायोमोन आरो मै हठात बे खबरखौ मोननायजों लोगोसे जों दुखु मोनदों आरो दिनै गासैबो जोंनि 26 दरंगाजुलि बिटिसि समस्तिनि जे प्रचार अभियान इलेक्शन माने केनभासिं जों बाखि गासैखौ दोनथ'दों आरो दुखु फोरमायदों आरो बिथांनि बे फट'खौ लानानै जोङो मोनसे प्रसेसन खालामदों साइलेन्ट प्रसेसन आरो गासै प्रग्रामफोरखौ जों बातिल खालामदों आरो बे बातिल खालामनायनि गेजेरजों जोङो बिथांनि प्रति जे मोजां मोननाय सारा आसामनि आरो भारतबर्षनि आरो बुहुमाव जे बिथाङा मिथिजायोमोन बेखौ जोङो दिनैनि दिनाव जोबोद दुखु मोननायजों बेबायदिनो जों खालामदों। जुबिन गार्गआ रुंसारि जानायनि थाखाय नोंथांनि जिखिनि बिसायख'थि फोसावदिंनायनि हाबाफारि बेखौ दोनथ'दों बेखौ दोनथ'नाय जाहैदों नाथाय जों फारसेथिं नुदों जे UPPL फोरनिया बेखौ खालामनाय नुवा जायाखै बे बिसोरनि खोथा खिन्थु जोंनिया जाहैबाय जों दुखु मोनदों आरो दिनै जों दोनथ'दों आरो बेबादिनो जोंनि गासैबो जितु वार्कार मोजां मोनग्रा BPF खौ आरो बेजों लोगोसे जुबिन गार्गखौ गासैबो मोजां मोनग्राफ्रा दुखु मोनफादों आरो जोंजों लोगोसे नैबे प्रसेसनाव बिथांमोना बाहागो लाफादों आरो जों बेखौ जोंनि पार्टिनि अफिस कुमारिकाटानिफ्राय ओंखारलांनानै कुमारिकाटानि दक्षिण कुमारी दुर्गा मन्दिर आरो बेजों गिदिंना लाबानै गासै आधा घन्टासो जोङो माने मौन समदल साइलेन्ट प्रसेसन जों खालामदों।